बड'लेण्ड राजखान्थिनि सायाव उदां मोनदांथि बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव हांख्रायना लाबोदों मनन्जय दैमारी जायखौ दामफ्ला होननानै मिन्थियो। बिथाङा आथिखालाव सासे जाफुंसार फालांगिरि आरो गभ कन्ट्रेक्टर। बिथांखौ लानानैहाय दा समाव ससियेल मिडिया इउटुब चेनेल माखासे मानि सालायग्राफोरा बायदिसिना रावै सोंखारिनो लागै हमदों बांसावदों आरो बिथांनि मुं खारिनानै बिथांखौ बदनाम होनो लादों। जाहैबाय जाहोना नैबे जे भारताव लकडाउन फोसावनायनि उनाव गुबुन गुबुन जायगायाव बर'फोरा आलाय सिलाय जानानै दङ आरो बिसोरनि थाखाय अनसुंथाइ एबा हेफाजाब नांगौ जादों आरो बे हेफाजाब होनो थांनायाव मनन्जय दैमारीखौ बदनाम होनाय जादों जे बड'लेण्डनि सेंसन जानाय रांखौ बांसिनखौनो जानानै एसेल' दैथायहरदों। बुंनाय जादों जे 1 लाख रां बिटिसि सरकारा सेंसन खालामदोंमोन 80,000खौ लाखिनानै 20,000ल' दैथायहरनाय जादों बांगालराव थानाय दुखुथिया बर'फोरनो सहाय खालामनो थाखाय। बे बिथिङाव जों दिनै सावरायनि आरो जों बिथांखौ स्टुडिय'आव लाबोनाय जादों बे जाहोनाव जे बिथांनि सायाव जाबसिननाय दाय आरो बिथांखौ बदनाम होनायफोरा बेसेबां सैथो गावनि रावजों जोङो मिथिना लानि आरो बिथांखौ जों क्लियारिफिकेसन लानि जे बैफोर बिथिङाव बिथाङा माबोरैहाय लोब्बा जाफैखो। नोंथांखौ जोङो बरायनाय होदों। खुलुमबाय। नोंथाङा सासे जाफुंसार फालांगिरि होननानै मिथिगौ आरो गोबांसेया बुंनो नागिरो बड'लेण्डनि चिफ हाग्रामा महिलारिनि पिए आरो बे बिथिंखौ लानानैनो भारताव जेब्ला कर'ना भाइरासनि थाखाय लकडाउन फोसावबाय बे उनाव भारतनि गोबां जायगायाव बर' फिसाफोरा गोदाव सोराव जानानै दङ। जानायनि थाखाय आख' फाख' जादों हान्थिनो न' फारसे फैनो थाखाय हाया जादों। बे बिथिङावहाय बिथांमोना बड'लेण्डनि सहाय मोनगौबा ओरैहाय लुबैनाय जादोंमोन आरो नोंथांखौ बुंनाय जादों जे बड'लेण्ड सोरखारा 1 लाख रां बांगालर बड' एस'सियेसननि थाखाय मन्जुर खालामदोंमोन आरो नोंथाङा 80,000खौ लाखिनानै 20,000 रांल' दैथायहरदों आरो बेनि थाखाय गोबां माने इउटुब चेनेल एबा ससियेल मिडियाफ्राव वाट्सएपफ्राव सोंखारिनाय जादों फेसबुकफ्राव सोंखारिदों। जोङो नायनि जे मोनसे इउटुब चेनेलाव मा बुंनाय जादों। बेफोरबायदि दम होनानै लाब गैया। नोंसोरनि बै बिपिएफनि बिटिसिनि नों मनजय दैमारिनि दमखौ जोङो लिथुआबो गैया। मा खालामनो खालाम। आरे भाई बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलाव आं धनजिब रामजिरा फिन नोंथांमोननि सेराव फैफिनबाय। हाग्रामानि पिए मनजय दैमारिया सासे फैसा जाग्रा। नोंथां नुबाय बे जाहैबाय बड'लेण्ड टाइगार मुंनि इउटुब चेनेल। बिथाङा बेवहाय गोबाङैनो नोंथांखौ सोंखारिना लानाय जादों जे नोंथाङा 80,000 रां जानानै 20,000 रांखौल' बांला बड' एस'सियेसन दैथायहरदों। नोंथाङा मा बुङो? गिबियावनो आं बड'लेण्ड इंखं टेलिभिजन इंखं टेलिभिजनसिम नोंथां राजेन बसुमतारी नोंथांनो आं गाहाम हामलायनाय आरो लोगोसे बेबायदि लकडाउनाव भुगिनांनाय साफ्रोम बिटिसिनि आरो आसामनि रायजो राजा बयनोबो जाहाथे बेफोरबायदि खस्थ'निफ्राय बारग'यो। दिनै बे गुड फ्राइडेआव आं बिथांमोननिसिम खुलुमनाय जासिबाय जाहाथे बिथांमोननि खस्थ'आ एसेबाबो हालखा जाथों आरो बेबायदि कर'ना भाइरासनि जि क्राइसिस एबा बेमार आजार बेबायदि दाजाथों होननानै आं इसोरनि सायाव आर'ज गाबबाय। दा आंनि सायाव अभियोग लाखिदों जे बे आङो बिटिसि गभर्नमेन्टनि माने 1 लाख रां बेंगलर बड' वेलफेयार एस'सियेसननो सेंसन खालामनाय फैसाखौ आं 80,000 जानानै 20,000ल' हरदों। दा बेखौ माने टटेलि माने मिसा खोथा। बाहाय खुनु बिटिसि गभर्नमेन्टआ बे
दा मडेल कड अफ कन्डाक्ट बे टाइमाव खुनु सेंसन खालामाखै आरो खालामदोंबा बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि माने एकाउन्टआवसो बे फैसा थांगोन बा बे डाइरेक्ट थांगोन गभर्नमेन्टनि फैसा डाइरेक्ट थांखायो बेहाय खुनु दिन बे आं माने फैसा लाखिनो हानाय आंना क्षमता गैया दा सेकेन्डआ जाहैबाय बाहाय नोंथांमोना प्रुफ नायनो हागोन गासैबो आंनि एक्सिस बेंकनि मोननै एकाउन्ट मोनसेया कारेन्ट एकाउन्ट आरो मोनसेया माबा सेभिंस एकाउन्ट बे आंहा अनलाइन माबा दं नालाय बे एपजों आङो माने हरखाबै माने उइदिन 2-5 सेकेन्डफ्रावनो हरनो हायो आरोखि दा बेखायनो आं बिसोरनिखौ एड खालामो बुहुद जायगानिफ्राय आंनाव कल फैदों जे कलआ ओरैबायदि थारमाने नट अनलि बेंगलरनिफ्रायल' फैयाखै चेन्नाइ ओमफ्राय चेन्नाइनि मोनथाम मोनब्रै जायगानिफ्राय माने बिसोरो आसाम भबनाव माखासे दङ ओमफ्राय तामिलनाडु नामफोरखौबो बावजोब्बाय आङो बै माबाफोरनि थानाय जायगाफोरखौ आं बांद्राय गोसोआव लायाखै खालि आंनाव फन नाम्बार ओमफ्राय बिसोर वाट्सएपआव गावसिनि माबाखौल' हरदों आरोखि एकाउन्ट नाम्बार हरलाय आंनो होननानै आं बिसोरनो हरदों ओमफ्राय तेलेंगानानि ओमफ्राय नोङो केरेलानि ओमफ्राय बेंगलरावनो बुहुद दङ खिन्थु माने मोनथाम मोनब्रै ग्रुप आरो सोरबा सोरबा गुजरातआवबो दं ओमफ्राय मुम्बाइ दा बे आलदा आलदा जायगायाव थाजोबनाय आरोखि ओमफ्राय दैलि आं फन एटेन्ड खालामदों फनखौ एटेन्ड खालामदों ओमफ्राय एखमबा सानो फैसाखौ माने मा धरननि हरबा मोजां जागोन ओमफ्राय आङो मोनसे बेंगलर बे बड' वेलफेयार एस'सिएशनखौ माने फोथायनानै आरोखि दाथ' बिसोर आंखौ इलेक्सन होनानै एथ' गोजौसिम सहैबाय बे माबाया आरोखि बे माबाया बिराद भाइरेल खालामो दाय होनाया आननेसेसारिथार आरोखि दा बाहाय इलेक्सना ओरैबायदि थारमाने चेन्नाइनिखौ आं नायनोसै ओमफ्राय निपुखौ आं बुंदोंमोन नोङो 50,000 हरखायोबा दा साननै सानथामाव बिसोरो 50,000 सोलिगोन ओमफ्राय आंबो आरो 20,000 मोनायाव हरबावबाय आङो ओमफ्राय 30 तारिख मोनायाव आं हरदों सान हरदों आं बेखौ 30 तारिखआव ओमफ्राय निपुआ बेलासियाव हरदों इन्ट्रेक्सन नोंथाङा बुंनाय जादों जे बिटिसि सरकारनि सेंसन गैया होननानै अब्ला बबे थाखा घन्टा हरदों बेबो आंनिसो नोंथां मानो हरखो एसे माने ससियेल वार्कार आं जेब्लाबो बुहुद मानसिनाव माने आंनाव कल फैयो नैबे दहाय एसे सिगाङाव बारहुंखायाव न'आ बायजाजोबनायनो आं जास्ट नोंथांसिम फैनो नागिरदोंमोन बेहाय आंनाव आरो फन फैबाय दे आंना न'आ बायजोब्बाय ओरैबायदि आं मा खालामनांगौ बे आंथ' बे माने पलिटिसियान नङा ओमफ्राय पलिटिसियान नङा एथ' माबा नङा ओमफ्राय पलिटिसियान नङा जोंना बिराद भुल जानानै दं पलिटिसियानफोराव नायनांगौ होननाय बायदि जादों आरोखि आंनि बुंनायाबो खिन्थु बे नङा बयबो नायो ओमफ्राय जायनाव हेल्प मोनो बेनावसो फन खालामो नालाय आं बारहुंखा जाबाय आंनावबोथ' थिङा थांनो गोजौना ओमफ्राय बिसोर न'आथ' माबाजोब्बाय हाथाराबाबो एसे फैसा हरदो दे सोलिदों गैथारलाबालाय दे आं फैगासिनो दं आंनि गेस्ट हाउसआव आङो सिकिउरिटिखौ फैसाखौ होनानै फैगोन आरोखि दा लानानै थांबाय खोमा दा बेबायदि धरनै आरोखि आंथ' हेल्प खालामनायखौ खुनुदिन खम खालामखाया आं हरखायो दा बुंनाय जादों बांला बड' एस'सिएशननिफ्राय जे जेरैहाय बे नोंथांखौ नायदों इउटुब चेनेलखौहाय बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेल बिथां अजद होदों आरो बिदिनो फेसबुकफ्राव होदों वाट्सएपआव होदों अजद होदों जे माने 1 लाख रां हाग्रामा महिलारि बिथाङा सेंसन खालामदोंमोन नाथाय 20,000 हरदों दा बाथ्राया बे नोंथाङाथ' बुंबाय दा नोंथांनि थाखाखौ हरदों होननानैहाय आंनाव बे माबायाव चेक खालामनो मोनगोन आंनि मा होनोमोनलाय बेखौ आंनि एक्सिस बेंक कारेन्ट एकाउन्ट मोनसे ओमफ्राय मोनसेया सेभिंस बेंक आरोखि बे एप्सनिफ्राय आं माबाखौ हरबाय थादों ओमफ्राय बिसोरनि नट अनलि बेल' नङा बेंगलरावल' हरदों बे नङा आं होनहरखादों बै रेकर्डिंखौ आंबो लाजिनाय खोनासङाखैमोन बेहा मा दं आरो आंबो मा रायदों ओमफ्राय मोनसे खोथा जाहैबाय दुखुनांथाव खोथाया दे गाव हरनाय माबाखौ खोन्थानो मोनानो दान होनायखौ जाय दान होदोंब्ला सोरनोबा मोजां खामानि मावदोंबा गावनिखौबो जों खोन्थानो मोना ओमफ्राय आं बेबायदि होननानै आङो खुनुदिन माबा खालामाखै आरोखि क्लेम खालामबाय दा बाध्य जाबाय आङो 80,000 80,000खौ आंनि थाखाय जेबो आं दायो होनखायो
आं हरबावगोनसो आरोबाव दा बेलासियाव हरबावगोन ओमफ्राय आंखौ माने 80 रोजा जेबो नङा गिदिर खोथा नङा ओमफ्राय प्रब्लेम जानाय मानसिफोरनि इसिबां दुखु बहुद बिसोर गाबलायलायबावदों गाबलायबाय जे मा नै जाहैदों जेनेबा गभर्नमेन्ट टु गभर्नमेन्ट रायलायनानै हैदोंबाबो बै पुलिसफ्रा हैदोंबाबो जेनेबा 5 किल' माइरं हैबाय आलुआ दरथामल' जों बर'फ्राथ' बिदि जाग्रा नङाना ओमफ्राय आं सानो आरोखि आंबो जुदि बे जायगा बेबायदि भुगिनांगौब्ला मा जागोन आरो फारसेथिं जाबावबाय जोंखौ चाइनिस मानसि सेहेरा एखेखाय बे लकेलनि मानसिफ्रा गोजानावसो थासिनबावो जायो बेबायदि मोनसे दुखुनांथाव खोथा खोन्थाबाय आरोखि बेंगलरनि मानसिफ्रा बेंगलरनि मानसिल' नङा चेन्नाइनाबो केरेलानाबो बिदिनो जादों आरो ओमफ्राय बाहेरायावथ' ओंखारनो हाखाया ओमफ्राय आरो खायसेया भारा थानाय बै माबायाव आरोखि हटेलाव मावग्राफोर दङ बिसोरबो हटेला बन्द' जाबाय हटेलावबो थानो होआ बेबायदि फिसा फिसा जायगायाव थानाय बिराद आंनो रिपर्ट दैलि रायलायहरो माने मोनसे खोथा जाहैबाय आङो माने जिपजोंबो जिनिसखौ नैबे उननि फैसा हरनायखौ जिपजों हरनाय जादों फारसेथिं मोजांबो जाबाय मोजांबो जाबाय आरोखि बे बहुत मानसिया हेल्प मोनबाय आं माने माबायाव होना होदों रागा जोंनानै फेसबुक होनो होदां मेइन माबायावनो मानो होदां बेंगलर एस'सियेसनखौ गारनानै आंनाव डाइरेक्ट फन खालामनानै आरो आं माने गोसोआ मोजां मोनदों आरोखि हेल्प खालामनो मोननानै बहुद माने खना खना आरो फन फैबावबाय आं नोंथाङा गिबि समावहाय आङो बिसिम थ्रुयै हरबा आंहा फैसा खम थाङोमोन आरो माने माबागौमोन नाथाय बैसिनि प्रब्लेम सल्भ जायाबो जानो हागौमोन हानायाथ' सम्भब नंखाया दिनै 4000नि बांसिन दं एफेक्ट जानाया खिन्थु माखासेफोरना मालिकफ्रा मोजां मालिकफोर ओंखाम दा बाथ्राया बोरैहाय जे कुइसना दा बिटिसिनि बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिबाय थादों हाग्रामा महिलारिया बिपिएफनि प्रेसिडेन्ट आरो बिथाङा इलेक्सनाव कन्टेस्ट खालामनो ओंखारदों दा बे हिसाबै बिथाङा मानसिफोरनो दान होनो हाया नोंथांनि थ्रुयै बिथाङा गावनि पलिटिकेल केरियारखौ नायनानैहाय फैसा हरनो होनो हागौ नङा बे खोथाया ओरैबायदिमोन आं बुंनि जेब्ला लकडाउन मा थारिखआव जायामोनथाय लकडाउना जाहैबाय 5 तारिख ना 25निफ्राय जादों 24 मार्चनि मोनानिफ्राय जाजेननानै बेयो लकडाउन नैबे जादों आरो फार्स्टआव डिसिसन लानाय सानदोंमोन जे बिदि लकडाउन जायोबा ओरै प्रब्लेम जागोन जेनेबा 23 तारिखसोआव बिदि मोनसे रायलायनाय जादोंमोन आरोखि ओमफ्राय लिस्टफोरखौ लाबाय माबा जागोन ओमफ्राय जामारोबा मा जागोन बेबायदि मोनसेयाव माने प्रिकसन ओमफ्राय आरो ओरैथिं कमिटिबो दानो आंनो थांफाबाय थादों खिन्थु निरन जेनेबा जों माबानि चेन्नाइनि एल' बियो दा निरन मुसाहारि बेखौबो सोफाना दा एल'फोरखौ दा बिसोर नबेल अफिसार हिसाबै बिसोर दा बे लकडाउन समाव कर'ना भाइरासनि एनि प्रब्लेम बाहेरायाव थानाय मानसिफोर बिसोर एल'फ्रा खामानिखौ मावनो आरोखि खिन्थु माबानियाव बेंगलरनियाव बिदि एल' गैयि खार'नाव बेसोरजों आं रायज्लायबाय थादों नालाय मा मोनदों बर' एस'सियेसनजों माने रन्जित बिसोर रायज्लायबाय थानायाव ओमफ्राय बिसोरनि नामखौ सोनाहरबाय आरोखि बिसोर कन्टेक्ट खालामदो बिसोरनि थ्रुयै खालामसिगोन दानिया बिसोर मिसआन्डारस्टेन्डिं जाबायना गभर्नमेन्टनिफ्राय फैसा फैमारबाय बेबो मोनसे गभर्नमेन्टनिफ्राय फैबाय खिन्थु ओरैथिं साराबो हरनो लुबैदोंमोन खिन्थु माबायाखै आरोखि उनाव जे प्रमद बर'आ सारा माने माबा होदों दोनबाय कमप्लेन होबायना खोथा जासिगोनलै बिदि आरोखि हरनोथ' सारा दिनैसिम माने गोरिबखौ माने बर'आव बांसिन दंना दंबा सार शिब सार माने हाग्रामा महिलारि जों बिनि फल'वार बेसिबां बिपिएफनि वार्कआ बिनि फल'वार ओंखायनो बर'नि गेजेराव बांसिन डनार दङ होनोब्ला बिपिएफआव मोनगोन आरो जाय सारखौ फल' खालामदों बिसोर बहुद डनार ओंखारदों आरो बर'नि गेजेराव रोंगासिनो दं आरोखि आरो बे सारनि आदर्श सारा बिराद गोरिबफोरखौ हेल्प खालामो बेसेबां फोरोंदों आंबो सासे माने आंनि एमबिखौ सारानो फोरोंदों आंखौबो
MA जेब्लानाखि आंना MSc जोब्बायमोन होमबा आं फार्दार स्टाडि खालामनो आंनाबो फार्दारा रिटायार्ड जाहां जाबायमोन नालाय ओमफ्राय आरो एथ' बुरजा ओमफ्राय आंनि माबाखौ बियार खालामदों आरो बै समावहाय 2 years फोरोंदों जानाय थानाय गासिबो ओमफ्राय आं गावखौनो पार्सनेलिटि डेभेलप खालामनो चान्स मोनदों बेबायदि आदर्श गोनां मानसि माने आङो होनदों मा माबायाव आरोखि जों सोलोंनांगौसो बर'नि गेजेराव डनार सासे ओंखारदों होनबा हाइस्ट डनार होनबा हाग्रामा महिलारि सारानो दं आरो दा हाग्रामा महिलारि बिथाङा डनर हाइस्ट डनर खिन्थु बे टाइमाव बे होनो हायाखै गोसोआ गाबदों जों बेखौ फल' खालामनांगोन थ' दस्रा ओमफ्राय दा नैबे जुगाव आं नोंथांनि चेनेलनि थ्रुयै मोनसे रिकुवेस्ट खालामनो लुबैदों आरोखि रिकुवेस्टआ नोरै दानि प्रेजेन्ट बिजनेसमेनफ्रा मा खालामनो मिथिगौ प्राइम मिनिस्टार केयार फान्ड चिफ मिनिस्टार केयार फान्ड बेबायदियावसो फैसाखौ हरो आरोखि मानि थाखाय हरो हरनाया जाहैबाय मा फेसबुकआव गेलेनो लकडाउनाव गेलेनो मोजां मोनबाय आं 2000 दान हरबाय आं 3000 5000 सोरबा 5 लाख क'क्राझाराव हाइस्ट 5 लाख सुदां बसुमतारी सारा ब्रह्मआ सिगनेसार फान्ड हरदों आरो सिगनेसार फान्ड दा बेफोरबायदि फैसाया डाइरेक्ट बेहाय बिसोरनो हरोबो बेबायदि मोनसे एथ' गिदिर प्रब्लेम जानो हागौमोन आरोखि मानो बैखौ हरनाया जाबाय मोनसे जोंनि मोनसे दायित्वबो प्लास माखासेया खिन्थु बेखौ माने गौरब खालामनो थाखाय होदों आरो बे अक्षय कुमारा 250 crore होबाय आंबो 2000 होबाय दैबायथाराव नोंथाङा माने ओमफ्राय बेखौ फेसबुकआव आपल'ड खालामनो मोजां मोनो आरोखि थारमाने खायसेया बे कन्ट्रिबिउसनखौ माने ग्लेमाराव लानाय जायो आरोखि दा आं पार्सनेलि आं रिकुवेस्ट खालामो आं गोसोआव बिदि मोनसे सार्कुलेट खालामनो गोसो गैया आंनि ट्रेन्जेकसनखौ आं बुंबाय थादोंमोन आंनाव फेसबुकआव होनदों आदा नोंबो माबाखौ हरबाय थादो होननानै आंखौ मोजां मोनग्राया माबाखौ हरदो स्टेटमेन्टखौनो देखायथारदोलै होनबाय थाबाय आरोखि ओमफ्राय आं मानो देखायनांगौ नङा होमबा नोंथाङा बुंबाय जे हाग्रामा महिलारि more than 3 lakhs दाख्लै नोंथाङा हरबाय आदसा थारमाने नोंथाङा बुंदों जे बड'लेण्डनि चिफ हाग्रामा महिलारि आदर्श माने गुबुन बा गोरिबफोरनो दान होनाय बे मेन्टेलिटि बेखौ नोंथाङा आं नुबोगासिनो दं दैलि शिब सारा माबायदि हेल्प खालामो मानसिखौ आङो दैलि नुगासिनो दं मानसिखौ आरो हेल्प होनो हायाबा बे माबायदि दुखु मोनो आं बेखौ आंनि मेगनजों नुगासिनो बाहाय खुनु माबा गैया आरोखि जाति बासिनाय माबा बासिनाय बिदि गैया आरो फरायनायनि बेलायाव सारा खुनु माबा खालामा थारमाने बिथाङा गोसो दंबाबो बेबो खोन्थाया बेखौनो होनदोंना बे धर्मआव दङ जायनि दाना जाफुंगोन जाय बुंनानै लायालासिनो थायो बिनि दाना जाफुंगोन जुदि बुङालासिनो थानो हायोबा शिब सारना मालाय जाफुंदों इसोरा बेखौ अनदों बे दिनैसिम दुगानानै लाया बुंनानैबो लाया नोंथांनि खेथ्रआव बुंनायदों आङो जे नोंथाङा माने हाग्रामा महिलारि बिथांनि आदर्शखौ फल' खालामनानै दान होग्रा आं जानांगौ आरो गौरबसो जाबावगोन आं बांसिन जुदि दस्राफोर बायदि खामायनायनि फैसाखौ आरो बांसिन होनो हायोबा आरो होबावनो हायो नामा बिदि नोंथांनि खामाया आंनि खामाया आं खोन्थाखाबाय आंहा दा मोनथाम मोनब्रै बिजनेस दं जेनेबा foodies.in फेन इण्डिया बेयो माने दा वेस्ट बेंगलाव सोलियो थारमाने जास्ट नों सुइगि होननायखौ खोनाबाय जमेट' होननायखौ खोनाबाय दा बेहाय आं मेनेजिं डाइरेक्टर आरोखि दा फेन इण्डिया आसामाव लाबोआखै आसामाव लाबोगोन दा बेहाय जों टारगेट लादों 5 yearsआव more than 200 crore टार्नओभार जागोन ओमफ्राय फान्डिंआवहाय 7 crore फान्डिं दं बे कम्पानियाव माबानि आरोखि एन्जेल इनभेस्टर बेनि उनाव नेक्स्टआव दङ आङो पार्सनेलि गभर्नमेन्ट कन्ट्रेक्टरबो आं फार्स्ट क्लास कन्ट्रेक्टर आं माने माबाखौ मोननैयावबो रड्स बिल्डिं दङ वाटार रिसर्सआव दं ओमफ्राय नेक्स्टआव आं माने माबा आरोखि पार्टि साहा खोनाबायना साहा बागान बेखौ आङो देरहासार सारनि माबायाव आरोखि आं 10 yearsनि थाखाय आं शेयाराव दं आरो 50%
बाहाय more than माबा दं 400 सो मा दं लेबार 447 माने एमप्लयि एंगेज दं आरोखि बाहाय आतसा ओमफ्राय बे दा नैबे माबा लकडाउनाव बहुत प्रब्लेम जादोंमोन माने बिसोरनि रेसन थेवबो थाबथायाखै बे आरोखि नोंथाङा थारमाने मोनथाम बिजनेस खालामो मोनथाम आरो मोनसे दंबावो माबे बे बारा बिजनेसनि बारा बिजनेस डक्टर बिबेक बिन्द्रा नोंथाङा खोनाबाय जानो हागौ आरोखि बियो वर्ल्डनि माने नाम्बार 1 माबा आरोखि बियो वर्ल्डनि नाम्बार 1 इउटिउबार इडुकेशन चेनेल बेनि माबाया फिगारा आं बेखौ लानो हरदों नोंथांमोना माबायाव नायनो हागोन मा होनोमोनलाय सार्च गुगोलाव सार्च खालाम गुगोल्सआव नायदो होमबा नुगोन आरोखि मडेन बिथाङा 69 crore भिउवार्स दं दा आतसा 69 भिउवार्स ओमफ्राय बियो माबाया साबस्क्राइबारा 11.7 मिलियन माने 1,10,70,000 साबस्क्राइबार दं आरो आतसा ओमफ्राय बियो टोटल 1500 कम्पानिसफोरनि बियो एडभाइजार्स दा बिजनेस एडभाइजार्स ओमफ्राय बियो एसियानि नाम्बार 1 मटिभेशनल स्पिकार आतसा दा बिथांनि बे मिशन मोनसे बारा बिजनेसा मोनसे मिशन बेहाय मा रोखोमै बे बारा बिजनेसनि थ्रुयै बारा बिजनेस बे मोनसे मिशननि थ्रुयै माने बेहाय मोननै सेक्टर दं जे माने फिसा फिसा बिजनेसमेनफोरखौबो आजिखालि फिसा फिसा दखानदारफोरखौबो आजिखालि माने बेखौ टेक्न'लजि होनानै इनोभेशन होनानै बिथांमोनखौबो मोरैहाय माने जिर'निफ्राय क्ररपति खालामनो हायो बेबायदि एग्जाम्पलबो दं ओमफ्राय बेखौ ट्रेनिं होयो आरोखि एप्स दङ माखासे नोंहा बेहाय मा रोखोम इनभल्भ आङो फुरा नर्थ इस्टनि आं माबा सिंगल पार्टनार आतसा नोंथाङा नर्थ इस्टनि सिंगल पार्टनार मा खामायो बिनिफ्रायथ' जोङो 30% शेयार दं जोंना आतसा दा बे खामायनाया अनलाइननि थ्रुयै खामायो आरो अनलाइन ओमफ्राय जोंना आईबीसी मडेल दं बहुत मडेल दं बिजनेसाव बेहाय बे मडेलाव आरोखि होमबा नोंथांनि एनुवेल टार्नअभारआ एनुवेल टार्नअभारआ दा बर्तमान नैबे बोसोराव 12 crore नोंथाङा खामायदों औ यस खिन्थु खरसबो थांगोन ना आतसा नेट प्रफिटआ एटलिस्ट माने 4-5 crore नोंथाङा खामायो आतसा आरो इनभेस्टमेन्ट थांफिनो आं शेयार मार्केटआव इनभेस्ट खालामो आतसा शेयार मार्केट दाथ' आं स्टक बुट नैबे लकडाउन जोबखाङो आफ्टार आं मोजां मोनसे प्रफिट फैगोन नोंथाङा दहाय एसे बुंदों जे नोंथाङा मास्टार डिग्री खालामनायनि उनाव जेब्ला मेनेजमेन्ट फरायनो थाङो होमब्ला न'खरनि अबस्थाया मोजां नङामोन फादारा रिटायार जागोदान बेनिफ्राय जाहांनाय सम रिटायार जाथ'वाखैमोन बेमारिबो आतसा बेनिफ्राय बड'लेण्डनि चिफ आफादगिरिया नोंथांखौ सापर्ट खालामदों नोंथांनि बे फरायनायाव सुंथानाय जादों नोंथाङा बै दा जे नोंथाङा बिजनेस खालामगासिनो दङ मोनब्रै गिदिर बिजनेस इनभल्भ जादों बेनि केपिटेलखौ बहा नोंथाङा मोनजेनखो आङो बिजनेस मावनाया मर देन 7 years जाबाय आरो आं टेलेन्टेड आं बिजनेसाव जोङो बिजनेस जोंनि माबाया आरोखि एसेट लाइट मडेल खम फैसाजों बोरै बांसिन खालामो ओमफ्राय बोरैहाय माने रिस्क फ्रि खम रिस्कजों बांसिन माने बिजनेस खालामनो हायो आरोखि बेखौ जों मेनेजमेन्टआव जों सोलोंदों आरोखि एसेट लाइट मडेल अजद होनो नागिरदों जे हाग्रामा महिलारिनि पिएसफोरा गोबां कारापसनाव इनभल्भ जानानै खामायदों आंथ' पिएखौ होननाया आङो जास्ट फल'वार आं हेल्पसो होयो आंथ' पिएबो नङा आंहा जेबो मा होनोमोनलाय एपइन्टमेन्ट बिदि गैया खिन्थु न' डाउट आंखौ क्ल'ज एडेट होननो हागोन आं खिन्थु थायो बेखौ आं सोलोंनो थाखायसो थायो आं सोलोंनो थाखाय थायो कारापसन होननानै बिपिएफनि अपोजिसनफ्रा बुंनो थांदों कारापसन नोंथाङा बेखौनो बुजिनो हायो कारापसन माने माखौ कारापसन होनो बेखौ मानो हायाखै बुजिनो हायाखै आरोखि जाय खामानि मावो बिसोरसो मिथिगौ कारापसना माने बोरै जागासिनो दं जाय रियेल प्रेक्टिकेलि मावगासिनो दं बिसोरसो माने बिटिसिनि माबाखौ मिथिगोन आरोखि माने जाय मावदों ओमफ्राय बाहेरायाव मावग्राफोरथ' आरो बेखौ आरो बुजिसिनबावगोन बाहेरा दुनियाखौ नायोबा जेनेबा
हायद्राबादाव थांदो नोङो चेन्नाइआव थांदो बेंगलराव थांदो बिसोरबायदि गभर्नमेन्ट कन्ट्रेक्टरफ्रा माबायदि मावदों बेखौ नायबावदो ओमफ्राय आरो जोंनिखौ फैफिनना नायदो आरोखि कारापसना बहाय दं ओमफ्राय बिसोर माबोरैहाय माबोरैहाय माने साबसिन डेभेलपसिन दामिसिन बिल्डिं दामिसिन माबोरैहाय बानायनो हादों आरोखि माने साननायनि बाहेरा आरोखि साननायनि बाहेरा नों माबायाव थांबा बाहेरायाव थांबा बेखौ ओंखायनो जोंना सारा चिफ सारा माने जोंनि गथ'फ्राबो जाहाथे बाहेरायाव थांदों होननानै एक्सकार्सननि थाखाय बहुद गथ'फोरनो हरा नङा हरो आं मिथिगौ आरो आं बहुद हेल्प खालामबाय दा बेफोरखौ नुहैनानै बेफोरखौ सोलों माबोरैहाय बिसोर जादों दा कारापसन होननानै गावनि माबाखौसो माबाबाय थादों खिन्थु जोंनाव कारापसन गैया निल होनजायो आरोखि जेबो कारापसन गैया दा अजदा फैनाय बादिब्ला जे बिटिसि आव केकनि माने रिपर्ट बेबो मोजां नङा होननाय जादों आरो दा गोबांसेया सन्देह खालामदों जे जायफोरनाखि बड'लेण्डनि चिफ हाग्रा महिलाजों इनभल्भमेन्ट दंफायो बा लोगोआव दंफायो बिथांमोना कारापसनाव बाहागो दङ आरो गोबां थाखा बिटिसिनि फान्डफोरखौहाय सरखायनो हादों बेखौ बुंनो नागिरो बे बेलायाव नोंथांनि बुंनांगौ मा बे नङा खिन्थु थारमाने आं मोनसे माबाखौ नायदोंमोन आरोखि मोनसे आंबो बेहाय माबा जादों बेदिनो नंमारगौ नामा होननानै आं नायदोंमोन आरोखि मोनसे बुस्थुआ बै सासे कन्ट्रेक्टर बे समाव रायट्सनि सम माने रायट 2012 गभर्नमेन्टनि खुनु नटिफिकेसन गैया गैथ'आ फैगोनसो भार्बेल खिन्थु कन्ट्रेक्टरा बै समाव माने दाना थान्दा खालामनांगौ ना मोननैबो बांगाल आरो बर' मोननैखौबो थान्दा खालामनांगौ गभर्नमेन्टआव बिटिसि गभर्नमेन्टआ सानबाय माने बिसोरनो मा होयोबा जेखौ डिक्लेयार खालामबोदों गभर्नमेन्टआ सासे सिबा डिक्लेयार खालामबाथ' नों बेखौ होखाथारनांगोन ना ओमफ्राय होनायाव मोनसे आं बे पावार रिपार होननाय मोनसे मेचिन माइ हाग्रा मेचिन आरोखि बाहायथ' खुनु माबा इलिगेल नङा कागजाव मोनसेल' मा अर्डार मोनैनि सिगां बिसोर होदों डेटआ उल्टा जादों जिनिसा होग्रोबाय ब्रा एडभान्स साप्लाइ कन्ट्रेक्टराव गिखागोन ना गावनि डेट होनाय डेटखौ होगोन ना अर्डारनि उनावसो होनांगौ नङा नों कागज बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय ग हेड अर्डार एबा माबा अर्डार मोनो खिन्थु कन्ट्रेक्टरा बै डेटखौ गाव होनाय डेटआव होबाय खिन्थु भार्बेल अर्डारजोंनो बे होबाय बिसासाव बेनो मोनसे एलिगेसन बेखौनो बिराद गिदिर होनबाय थायो आरोखि आंबो नायदों थारमाने रायटनि समावहाय माने माइ हानाय सम जाबाय माइआ मोनबाय नाथाय बेखौ हानो मोनाखैमोन दा बे बेलायावहाय माइ हानायनि खाबु खालामनो बिटिसिनि चिफ बिथाङा माइ हाग्रा मेचिन बायनायनि खोथा बुंबाय आरो साप्लाइ अर्डार होबाय थिकादार भार्बेलि होबाय थिकादारा मालखौबो हैबाय अन गुड फेथ दा बेखौ माने मिलायाखै बेखौ इलिगेल होननाय जादों केक रिपर्टआव आচ্ছা बिनि अनगायै जेबो गैया केक रिपर्ट मा होनबावनो आंथ' केकखौ माने बेसेबां माबा नङा आरो सुइटेबल नङा आंबो मिथिगौ थारमाने रिपर्टआव बेबायदिनो आरोखि सिङाव बिस्राबो खोथा थायो जायफ्रा फैयो जायखिजाया दासान्दि बड'लेण्डनि राजखान्थि बे राजखान्थिनि जेनाखि धौ सोलिदों दोहौ बेवहाय गुबुन माने अपोजिसन माने रुलिंनि गेजेराव जेनाखि सौग्रावलायनाय जाबाय थादों बिनि मोन्दांथिया मा नोंथाङाथ' बड'लेण्डनि चिफ हाग्रा महिलाजों एकदम क्ल'जआव दङ दा बिसोर नोंथांनि मोन्दांथिया मा आं ओरैबायदि मोनसे जिनिसखौ मोनदांबाय थायो आरो खोथाया ओरै जे जोंनि बिटिसिनि मानसिया सबसे पलिटिकेलि सापारार जाबाय थायो मारै सापारार आं बुंनि एमपि इलेक्सनाव बोसोरसे इलेक्शननि थाखाय नों बोसोरसे सिगां प्रिपारेसन बे प्रिपारेसनाव थांखाबाय टाइमा ओमफ्राय नेक्स्टआव आरो एक बोसोरनि उनावनो एमपि इलेक्शन एक बोसोर उनावनो जोंनि माबा फैनोसैलाय बिटिसि फैनोसैलाय ओमफ्राय नेक्स्टआवनो एमएलए ओमफ्राय दाना जोंनाव बोसोरनैल' खामानि मावनो मोजां सुस्थ' मथे माने ससियेल भाबै रायजो जानायनि माने नोंजों आंजों अफिस गैयालासेनो रायजो जानायनि
चान्सआनो 2 इयार्सल'सै जोंना माने बोसोर जोबबानो माने बे पलिटिक्सनि खोथा रायलायनाय जायो बे माबानि खोथा रायलायबाय थानाय जायो माने बेयो गामि हाबजोब्बाय जोंनाव मोननै जिनिसा मोजां जादों आरोखि जायनि जाउनाव मोनसे जोङो इन्डियान कनस्टिटिउसननि माने दफाफोरखौ बयबो रायजो राजाफ्रा बेखौ प्रेक्टिस खालामबाय थानो खाबु मोनबाय रायलायबाय थानायजों हाबबाय गोग्लैथारनाय गाहाय थाखोनि मानसियाबो दाना एसेबाबो रोंबाय चान्स मोनदों ओमफ्राय फारसेथिङै इक'नमिक कन्डिसन एबा माबाखौ नायोब्ला जों जेब्लाबो जुदि खिथुआव अरानो सावबाय थायोबा सोर पलिटिसियान पलिटिकेल गभर्नमेन्ट दानाया बे मा मोजां माने सुस्थ' मथे मावनो मोनाब्ला जेब्लाबो हारबारि जानाय टाइपनि जाबाय थादों आरो बेबायदि ओंखायनो आं रिकुवेस्ट खालामदों जे इलेक्सन कमिसनाव बेखौ ओरैबायदि खालामनांगौ जे जोंनि इलेक्सनखौ बिटिसि इलेक्सनखौबाबो एमएलए इलेक्सनजों समान जेरावबो एसेम्बलि इलेक्सनजों समान डेटआव होदो होमबाना जोंनो चान्स मोनलायबाय मोनसे टाइम मोनसे आराम खामानि मावनो रायजो राजायाबो सापर्ट जायो पलिटिसियानाथ' माने बेनि थाखाय मालाय गाव खारखागोन खिन्थु रायजो राजायाबो बेनि मिटिं बबेनि मिटिं बे मिटिङाव थाङैनो ओरै फिसा फिसौ फोरोंनायनि खोथा दं नङा होमबा अनेकथा ससियेल लाइफआ जोंना हेम्पार जादों आरोखि ओंखायनो बेखौ आंनि मथेबा एमपि ओमफ्राय नैबे माबा एसेम्बलि ओमफ्राय जोंनि बिटिसि मोनथामखौबो खेबसे होनांगौ खेबसेयाव मिलायहोयोबा होमबाना जोंनाव मोजाङै बोसोरसेया डिस्टार्ब जाबाय 4 बोसोराव खामानि मोजां मावनो हाबाय आरोखि बे बिथिङावहाय दा इलेक्सन कमिसना सिन्था खालामबाय थाखादों माने एसेम्बलि आरो पार्लामेन्टारि इलेक्सन बे मोननैखौहाय ज' खालामनायनि थाखाय सिन्था सरसा जाबाय थादों दा बेनि थाखाय माने इनिसियेटिभखौ आरो लाबाय बिराद मोजां टाइममोन माने दा नैबे टाइमाव लकडाउन टाइमाव माने बेखौ डिरेल माबा खालामनो होलांफानो मोजां दा जुदि जोंना नेक्स्ट 21आवनो माने एसेम्बलि डाइरेक्ट माबायावनो लानानै थांबानो जाबाय दा माने बे एक्जिस्टिं माबाखौनो एसे एक्सटेनसन टाइपनि खालामनानै होबा आरो माने साबसिन मोनसे कनसेन्ट खालामनो हानाय नङा इक'नमिक बहुत माबा जागोन आंनि कुइसन बे जाहैदों जे नोंथाङा बड'लेण्डनि चिफजों जोबोद क्ल'सआव दं नोंथाङा पिए नङा होनना बुंबाय गोबाङानो पिए होननानै बुङो नोंथाङा क्ल'सआव दङ आङो स्टुडेन्ट होनना बुंनो हायो आच्छा नोंथाङा बे बिथांजों क्ल'सआव थादों हिसाबैहाय बिथांनि माखासे मोनदांथिखौ नोंथाङा गोबाङैनो बुंनो हायो आरो जायनि थाखाय दा बुंबाय जे बर'नि साबसिन डनर होनना बुङोब्ला हाग्रामा महिलारि आरो बेजोंनो बिपिएफनि माखासे माने दैदेनगिरिमोना डनर जानो थाखाय आवगायबोबाय थादों बिथांनि आदर्शखौ लानानै आरो इभेन नोंथाङाबो बे आदर्शखौनो लानो ओंखारदों दा बाथ्राया मा जे अपोजिसना बा रुलिंआ बिसायख'थिनि दोहौआव बा बिसायख'थिनि सार्थ'आवहाय गोबांथार माने नांज्लाय खमज्लाय जाबाय थादों बे बेलायाव नोंथांनि मोन्दांथि बेबो बिराद दुखुनांथाव मोनसे खोथाया जाहैबाय मा फेसबुक एबा ससियेल मिडियायाव ओरैबायदि गाज्रि खोथा रायलायो मेक्सिमाम पेज मा होनो बेखौ फेक एकाउन्ट खुलिनानै आङो नुदों माने मेक्सिमाम माने इउपिपिएलनि मानसिफ्रा माने ओरैबायदि खालामो बिसिना ओरैबायदि थारमाने बर' जाथिनि होननानै बुङो खिन्थु जाथि फोथांनायनि खोथाया सिङाव गैया माने रायलायनाया जाथि फोथांनायनि बुङो खिन्थु गोसो गोरबो आरो मावनायाव गैया आरोखि दिनै बे ससियेल मिडियानि थ्रुयै माने ओरैबायदि गाज्रि लिरो जेनेबा आंनिखौबो आं दहाय एगजामपोल मोनसे नुदोंना एन खुंगुर नार्जारि आंखौ माबायदि गाज्रि लिरदों जेनेबा आरो बिनि माबा बुहुत गाज्रि लिरनाय दंबावोसो दा बेहाय मोनसे माने ल' बानायनांगौ माने जायनाखि बिदि माने माबा मा होनो बेखौ नंखाय फेक निउस ओमफ्राय बेबायदि माने माबा गैया जाय कमप्लेन होनाय लोगो लोगो इनस्टिटिउट बिनि थाखाय मोनसे ल' बानायथारनांगौ आरोखि आं कमप्लेन होबाय नोंथाङा आंखौ गाज्रि माबादों एभिडेन्स गैया मा गैया एबा जिखुनु गाज्रि शब्दखौनो बे माबायाव फेसबुकआव लिरनो मोना
आं कमप्लेन होनाय लोगो लोगो नोंथाङा एरेस्ट जानाय बिदि मोनसे गिदिर ल' बानायनांगौ आरोखि 183 सेक्सन साइबार क्राइम बहुदटा टाइम लायो ना दा बेखौ बिराद माबा खालामथारनांगौ स्ट्रं जाथारनांगौ बियो अब्लासो जोंनि ससाइटिया गोग्गो जागोन आरोखि माने बेहाय फेसबुकआव माने मोनसे माबायाव ग्रुपआव नोंथाङाल' थाया नोंथांनि लोगोल' थाया नोंथांनि बिमा नोंथांनि बिफाबो थानो हागौ नोंथांनि फिसालाबो थानो हागौ नोंथांनि बिनानावबो थानो हागौ ओरैबायदि गाज्रि लिरो माने बेखौ मा होनबावनो ओमफ्राय बेहाय बांसिन साफारा जादों जोंनि बर' मानसिफ्रा साफारा जागासिनो दं आरोखि माने गेलेग्रा मोनसे माबा बुंदों दाथ' लकडाउन जा हायो लिरखायो जानला मोनला लिरो आरोखि आरो बेंक एकाउन्ट खुलिनायखौथ' खुनु माबा गैया टाइम मोना मा होनो बेखौ एड्रेस गैया दा बेफोरबायदि सायाव माने आं माबा लानांगौ आरोखि इनिसियेटिभ लाथारनांगौ जों दान्दिसे ब्रेक लानि जों बिनि उनाव सावरायनि जोङो हाग्रा महिलारि दैदेननाय BPFनि जेनाखि सरकार बे सरकारनि जाफुंसारनाय बिथिङाव दामफ्ला एबा मन'ज दैमारिनि नोजोर आरो मोन्दांथि फैफिनदों दा जों सावरायनि जे हाग्रा महिलारि बिथाङा 19 बोसोर BTC सरकार बेंगासिनो दं जाफुंसारनाय हाबाफोर होनना बुंबा मा बुंनो नागिरो नोंथाङा जाफुंसारनाय होनोबा फार्स्टखौ जों साननांगोन आरोखि जे एकर्डआव थानाय जिफोर माबा दंमोन आरोखि बेफोर 99% जोब्बाय एक्सेप्ट कार्बि आंलंनि ST खर' बर' मानसिनि ST बेल'सो प्रेक्टिकेल माबायाव लाबोनो हायाखै आरोखि सेकेन्डआव जों बुंनांगोन मा लाबोखो थारमाने जे दफायाव मायाव गैयामोन एकर्डआव गैया जेरै माबाया मा होनोमोनलाय जोंनिया इउनिभार्सिटि गैयामोन इउनिभार्सिटिया दिनै माने बे माबा जाबाय स्टेटास मोनबाय ओमफ्राय फुल फ्लेजेड जाबाय जेनेबा ओमफ्राय बेहायथ' इनफ्रास्ट्राक्चार माने BTC गभर्नमेन्टआनो हरखादों इनफ्रास्ट्राक्चार दा जथेस्थ' दङ नङा होमबा ओमफ्राय नोङो BB इन्जिनियारिं ओमफ्राय बेबायदिनो बहुदथा जाय दफायाव गैया जोंनाव बहुदथा मावगासिनो दं आरोखि जेनेबा माने डिस्ट्रिक्ट दानायनिफ्राय लानानै मोनफ्रामबो जों मोनथाम एक्सट्रा डिस्ट्रिक्ट गोदान बानायनायाव बेसेबां प्रब्लेम जायो बेसेबां एडमिनिस्ट्रेसन बिल्डिं बानायनांगौ जायो एडमिनिस्ट्रेसन अफिसार्स बेसेबां रिक्रुटमेन्ट खालामनांगौ जायो बेसेबां मा नांगौ जेल नांगौ जोंनो बेफोर मोनफा मोनफा जाबोगासिनो दं कर्ट नांगौ जोंनो जेल नांगौ जोंनो बेफोर मोनफा मोनफा जाबोगासिनो दं नङा होमबा साब डिभिजन लेभेलावबो जाबोबाय दा बेफोरबो इनफ्रास्ट्राक्चाराव माने BPF गभर्नमेन्ट बा हाग्रामा महिलारि दैदेननायाव खुनु खमि जायाखै इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टआव आरोखि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टआव खुनु खमि जायाखै दा ओमफ्राय दा आं मोनसे एग्जाम्पल होनो नागिरदों आरो सबसे देरसिन खामानि मावदों मारै होनोबा आं जोंनि लकेलनि थाखाय आरो जे बुस्थुखौ माबाया आरोखि AGP गभर्नमेन्टआ प्रफुल्ल मन्त्र सारमोनहा जेरेखम गावसोरबो आसाम एकर्ड खालामदों बाहाय बिसोरो बेखौ रिभिउ खालामनानै मोनफा मोनफा मावजोबनो हाखायाखैबो चिफ सारा दिनै हाग्रा महिलारि सार दैदेननायाव दिनै 99% फोजोबनानै एनादार माने माखासे माने बहुद डेभेलपमेन्टेल बुस्थु लाबोनो हादों आरो जेनेबा जोङो आसामनि थागिबि जाबाय साप'ज जोङो IIT खौ हमबाय IIT आ आसाम एकर्डआव लाबोदोंमोन बिसोर आसाम एकर्ड होमबा बेहाय बिसोर लाबोबाय मावबायबो नङा होमबा खिन्थु मोनसे जिनिसखौ बावलायबाय बिसोर रिजार्भेसन बेहाय जोंनि आसामनि मानसिफ्रा रिजार्भेसन मोननांगौमोन साप'ज बेसेबां % रिजार्भेसन जोंनिया CIT आ सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजियाव 60% BTC नि बासिन्दानि थाखाय 60% रिजार्भेसन दं
बर' मानसिया 40% बे 60आवनो 40% दंबावो एडमिशना दाना दिनै जोंनि लकेलनि मानसिया गोरिब गुन्द्रा एसे फरायनाय आरो एसटि मानसिना आरो बिसेसके माबानि सेबानि आन्दाराव फरायनाया गोदो पारसेन्टेजआ बहुद खम जायो आरो जोंनिथ' मोजां माबायाव फरायनोबो मोननाय माबायाव नंखाया नालाय दा बेफोरबायदि मानसियाबो दिनै सेन्ट्रेलजों सालायजानाय इन्स्टिटिउसनाव फरायनो खाबु मोनदों बेबायदि मोनसे इनफ्रास्ट्राक्चार क'क्राझार बायदियाव इकुइभेलेन्ट टु माने माबा IIT इनफ्रास्ट्राक्चारनि बेलायाव दा बेफोरबायदि माबायाव आरोखि मा होनोमोनलाय फरायनो खाबु मोनदों न'आव थानानैबाबो एबा हस्टेलाव थानानैबाबो फरायनो खाबु मोनदों आरो दा बेफोर बिराद गौरबनि खोथा बेफोरखौ जोंनि अपोजिसना जे बुंबाय थादों बे खोथाया भुल बुजियाखै आरोखि दा इडुकेसन बेलायाव एखमबा एडमिसन फिसाव माने बे प्रब्लेम जादों न' डाउट गोरिब मानसिफ्राबो फरायखाबाय नालाय दा जोंनिखौ इकुइभेलेन्ट टु इनफ्रास्ट्राक्चारा IIT जों जाबाय नालाय दा जोंनि मेजदिसाबो 70,000 होनादों थांनाय बोसोराव 70,000 पार मान्थ 70,000 खुनु जाया नङा होमबा दा बेफोरबायदि माने 7,000 उनाव खमायदों दा बेफोरबायदि मेज डिउस माबानो नाङा आरोखि गसायनो खमावनो लानांगौ खमावनो गभर्नमेन्टनि दा बेहाय फैग्राया डाइरेक्टरा एसे माबामोन नालाय गोजौ क्लासनि मानसि मालाय गोजौ माबायाव थानाय ओरैखौथ' नायखांजोबनो रोंला दा बेबायदि आरोखि दा बेबायदि बेलायाव BTC गभर्नमेन्टआ मा खालामनांगौ सेन्ट्रेल इन्स्टिटिउट होयो दा नङा होमबा दा जोङो प्रेसारल'सो होनो हायो गभर्नमेन्टआ हाग्रामा मुलि सारा बे प्रेसारल'सो होनो हायो कमिटियावबो मालाय गावसिनि मानसि दंखाजोबो ना दा बाहाय जों पलिटिकेलि बेसेबां माबा खालामनो दा बेफोर फिसा फिसौ बुस्थुनि थाखाय जुदि BPF गभर्नमेन्टआ गाज्रि जायो लाबोग्रायासो मोजां बै सालायनायाथ' बयबो बै सालायनो थाखाय मोनसे एडमिनिस्ट्रेसन खालामना होखाबाय बिसोरनिसो भुल ना बियो बेथ' पलिटिकेल पार्टिनि भुल जायाना दा बेबायदि आरो बेहाय थांनाय बोसोराव बिसोरो आबसुआ माबा खालामदों आरो स्ट्राइक खालामदों आरो बेबायदि आरोखि दा मोजां जादों बे खोथाया बन्द' खालामदों बन्द'बो जादों आबसुआ बुंनानै नंगौ जोंबो बेबायदि होननानै जे बे हाग्रामा मुलुगनि साननि दाय बेथ' नङाना नङा होमबा दा होनगासिनो दं इनफ्रास्ट्राक्चारा इकुइभेलेन्ट टु IIT होमबा जानाय लोंनायाबो इकुइभेलेन्ट टु जानांना जानाङा खोथाया एकदम सैथो ना खिन्थु बेखौ बावबाय 60% जोंनि गोरिब मानसिया बाहाय फरायनानै हाबनानै दङ बेखौ बावलायबाय बेथ' हाग्रामा मुलि सारनि दाय नङाना बे आरोखि बेखौनो कारापसन होनसै बेनिफ्राय बुंनाय जादों जे अबजेक्सन फैबाय थादों मुंख्लंनि न'खरफोरा अनसुंथाइ मोनाखै नोंथाङा मा नोजोर होदों BTC सरकारनिफ्राय बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानायफोरनो मार्टियारफोरनो नांगौ रोखोमनि अनसुंथाइ माने सापर्ट फाइनान्सियेल सापर्ट होनो हानाय जायाखै BTCआ मानो हायाखै जाखो फाइनान्सियेल रावनोखौबो बेबायदिद्राय हाया मुंख्लं जाबाय बिसोरो जेब्लाबो माने सारा जिबन माने जोंनि लाइफ स्पाना जोबबाबो बिसोर आरो रायखांजाबाय थागोन बिसोर खुलुमजाबाय थागोन नङा होमबा दा बेनो बै न'खरनि थाखाय सासे फहरखा जाय थैनानै थांदों जाय बलिदान होदों बेनो बै माबानि गावनो फहरखा दा खोथाया जाहैबाय मा गभर्नमेन्टआबो होदों बेथ' नमिनेल गभर्नमेन्टआ होनाया ओरैनो बे राजनितिक भाबै होनाय बायदिसो जागोन दस्रायाव होबाबो रेसपेक्टनि थाखाय होयो नङा होमबा खिन्थु गौरब जानांगौ आंनि फेमिलियाव आङो उमुगा बलिदान होनानै बे माबा फैदों आरोखि होमबा बै जाय बंस बेखौ फल' खालामगोन येस आंनि ब्लाडआबो माने सासे मा होनोमोनलाय हिर' जोंनि ब्लाडआबो हिर' होमबा जों जिरायनो थाङा जोंहा मार्टियार्स दं नैबेबायदिसो मोनसे माबा फैनांगौ एलिगेसन फैनो नाङा बाहाय एलिगेसन फैनो नाङा आरो आं सानो मार्टियार्सफ्रा गोजौ रेसपेक्टआव दंखायो BTC गभर्नमेन्टनि माबायाव बुहुत गोजौआव दङ आरोखि बुहुत गोजौ बेखौ बुंनानै फोजोबनो हाया आरोखि
बिटिसि सरकारा बर'फोरनि गांनाय उखैनायखौ फोजोबनो हानाय अबस्थायाव फैदों? माने गांनाय उखैनाय होनबाथ' बेथ' पार्सनेल बुस्थु बायदिसो मोनदां। बेबायदि होननाय बुङो मानसिफ्रा, खिन्थु जाय मावो बेनो मोनजायो बिटिसिआव। जाय मावो बेनो मोनजायो, बेनिफ्रायनो बुजिनो हायो माने बिटिसिआ मा बुस्थु आरोखि। जाय मावो बेनो मोनजायो, जाय खस्थ' खालामदों बेनो मोनजागासिनो दं। जाय खस्थ' खालामदों, जाय बांसिननिफ्राय बांसिन खस्थ' खालामदों बिसोरनो मालाय गोजौनिफ्राय गोजौ, डेभेलपनिफ्राय डेभेलप जागासिनो दं। दा माने जों जेनेबा एथ' मोजां इनफ्रास्ट्राकचार, एथ' मोजां गासिबो जिनिसा जों दंजोबसै, लामा दंजोबसै, माबा दंजोबसै, इलेक्ट्रिफिकेसन दंजोबसै, रायजोआ बुस्थुआ दंजोबसैथ'। दा बेबायदियाव माखासे मावनांगौआ गावसिनिसो दायथ'सै, दायथ' दं। ओमफ्राय जा जायो गभर्नमेन्टनिफ्राय माखासे स्किम फैबा बेखौ नों एभेल खालामनांगौ दं। नोंहा जुदि क्राइटेरिया मिलाया, मोननायनि क्राइटेरिया मिलायोबा नोंबो मोनबाय। बिनि बादै नों बिजनेस खालामनांगोन जुदि ग्रथ जानोबा। मालायखौ डिपेन्ड खालामनानै खुनु डेभेलप जानाय नङा आरो। दा मोनसे अजद दङ, बे जाहैबाय जे हाग्रा महिलारिखौ लोगो हमनो थाखाय लोब लोब सुबुंनि थुबुर थायो बिथांनि लांगोनायाव। बिथाङा सिखारस्लाब मोनैयावनो बिथांनि लांगोनायाव खोब खोब मानसि जानानै थायो आरो बिथांमोननो फाइनान्सियेल सापर्ट नांगौनि बाथ्रा। दा गोबां साया अजद होनो नागिरो जे बे जेनाखि बड'लेण्डनि चिफ सारा डनार, माने अनग्रा, सान्दा हरनो मोजां मोनग्रा, दा बिथांनि बे सान्दा हरनायखौ मोननो थाखायनो लोब लोब मानसिया बिथांनि दरखंआव सहैयो आरो बे सान्दा मोननो थांनो लानायावनो जोंनि प्रडाक्टिभिटि एबा आबादारिफोरा आबाद मावनायखौ बाद होनानै बिथांनि लांगोनासिम सहैबाय। जोंनि इक'नमिया मा जागोन? थारमाने बे गाज्रि हेबिट होननानै बुंनो हायो माखासे समाव, आरो माखासेया अबेबा फारसेथिं नायोबा बे थिग जागासिनो दं होनना बुंनो हायो। दिनै एसे पार्सनेल खाथियाव थाग्रा हिसाबै आं दुखु मोनो आरो माने चिफ सारा खुनु रेस्ट होननाय जिनिस मोना। ओमफ्राय मोनसेया गावनि बेक्तिगत साननो टाइम मोना। बे गावनि माने गावनि पार्सनेल लाइफबो थायोना सम सम, बे जिनिसखौ बे मोना आरो माने अबा दस्राफोर बायदि एसे माने रेस्ट, दस्रा पलिटिसियानफोर बायदि थानो मोनोबा मोजां। थारमाने बियो मानसिफोरखौ बहुत हेल्प होग्रा नालाय, दा सासेखौ हेल्प होबा थावजेन्डसो मानसि जमा जायो आरो। दा हेल्पनि नामखौथ' जायफ्रा मोनदों बिसोर मिथिखागोन। बेमार आजार खोनानानै एखमबा थानोनो हाखाया, हानाया खोनाबा जों खाथियाव थानाय हिसाबै बे माने दुखुखौ माने हाया आरोखि। दिनै MRM लजआव दङ, खिन्थु MRMआव इसिबां माबा जायो। MRM हस्पिटाल आं प्रेक्टिकेलि सिगाङाव मोजां जादोंमोन, ओमफ्राय उनावहाय जेब्ला सारा बै जे बाहेराव ट्रिटमेन्टनि थाखाय बिराद मानसि हरनांगौ जायोना, दाथ' केन्सारा बहुत केस दा, ओमफ्राय जोंनावबो ट्रिटमेन्ट जोंहा बाहेराव बे लाङो, केम' हैनांगौ मायनांगौ बहुत फैसा थाङोना। ओमफ्राय माखासे जिनिसखौ मा खालामदों सारा, दे डिलिभारि अबस्थायाव जोंनाव जाखायोबा अपारेसन फिसा फिसौ बे जायो, बे फ्रि खालामनो हायो आरोखि। बे मर देन माने आं प्रेक्टिकेलि मिथिगौ MRMआ बहुत लसआव दं। MRMआव फ्रि ट्रिटमेन्ट खालामना होबाय थायो, बे गोरिब गुन्द्रानि थाखायनो। दा बेहाय थारमाने जोंनि मानसियाबो बुजिनांगौ, माने उइलिंलि होलांनांगौ आरोखि एसे। आं बेखौसो रिकुवेस्ट खालामो, जेनेबा आङो 10% रेहाय लाबाय, माखासेखौ होबाय, अब्ला हले माने MRMआ थांनानै थागोन आरो। बहुद हेल्प खालामगासिनो दं, बे बहुद हेल्प खालामगासिनो MRMआ जोंनि जायगाखौ। मानो होनबा बेबायदि हस्पिटाल गैयिनि जाउनाव जों सिभिलाव खालामनांगौमोन। सिभिलावथ' जथेस्थ' माबा गैया, इकुइपमेन्टस दं खिन्थु मानसियासो गैया, बिदिमोन आरोखि। दा बेखौनो आं नायो आरोखि, माने बहुद दुखुनांथाव जाबाय। ओमफ्राय नैबे हेबिटखौ आं गाज्रि मोनो, माने सामफ्रामबो फैनायानो फैनाय, फैसा नेफैबाय थानाय, बे प्रब्लेमखौनो खोन्थाफैबाय थानाय, माने जोबबाबो आरो खोन्थाफैयो। नै दिनै बेमार जादोंनो न'आव, आरो नेक्स्टआव फिसानि फरायनाय एसे एनैखौ नाजानायखौ हायो, थेवबो नाजाथारला, बेबायदिबो मोनसे जाबाय थादों। गोबां बर' गौथुमफोर
गोबां बर' गौथुमफोरा हाग्रामा महिलारि चिफ सारनि सहाय लुबैयो नाथाय बिथांखौ लोगो हमनो हाया बेबायदि मोनसे अजद खायसेफ्रा होनो नागिरो मा गौथुमफ्रा बेथ' पिएफोरनि आखायाव थाया थारमाने पिए एबा गासिबो माबाफोराव थाया दा बे सारा गावसोरनो गावनो बहुद बै मोजां माबाफोरखौ आरोखि लिडार्सफोरजों गावसोरनो डाइरेक्ट कन्टेक्ट थाखायो बिसोरजों रायलायखायो नङा होमबा दा बबेहा कमप्लेन होदों आं बेखौ मिथिया पलिटिकेल नेगोसिएसन पलिटिकेल नेगोसिएसन माने बर'नि राजखान्थि दोलोफोर जे दङ दा बैफोरजों माबायदि सोमोन्दो लाखिनांगौमोन बेखौ लाखिनो हायाखै बुंनाय जादों जेरैहाय इपिपिएल बिथांमोना बुंनो नागिरो जे जों ज' जागौमोन बिसायख'थियाव ज' गेलेगौमोन नाथाय जोंखौहाय माने बे खाबुखौ खालामनो हायासै बेखौसो सोंदों बेथ' बहुत गोजौ लेभेलनिसो बेयो मालाय दिनै चिफ साराथ' भाषणखौ होदों आवगोल होखादोंमोन ना जे आंनि केलकुलेसनाव बुङो साराथ' बै समाव 7था होनो होनखाबाय बेहायबो बिसोरो फैयाखिसै 7थाथ' फैलानो दाबो फैखाला बिसोरना 7थाया दाबो फैया बिसोरना 7थाया बे 7थायावनो सन्तुष्ट जानानै गोरोबबा बर'जों बर' माबा मोनसे जागोन नोंथांनि मोन्दांथि आं मोन्दांथि एकदम 100% आरोखि ओमफ्राय मोनसे जाहैबाय लाबा इउजि साराबो एंगेजमेन्टआव थागौमोन आरोखि इग' प्रब्लेम थाखाय इउजि सारा फैयाखिसै जेनेबा थारमाने नोंथाङा क्ल'सथार हिसाबैहाय हाग्रामा महिलारिनि गोसो सिंनि बाथ्राखौ मोनथियो आरो मोनसेखौ सारा ओरैबायदि मानसि बे पलिटिकेलल' सालायलांनो लुबैयाखै डाइरेक्ट खोथा दै आं बुंबाय बे पलिटिक्सजोंनो थांजोबनांगौ बिदि नङा सारा होनदों आंहा माखासे मावनांगौ दङ मोनसे बेहा टारगेट दं जातिखौ मोनसे लेभेलसिम सहैनाय मोनसे लेभेलसिम लांनाय बेहा टारगेट दं आरो निश्चय बेखौ जोंनि बर' इन्टेलेक्टुवेल्सफ्रा बेखौ बुजियो जायफ्रानाखि स्टाडि खालामदों आरोखि बेहा मोनसे टारगेट दं आरो बे टारगेटआवनो बिपिएफनि जेसेबां लिडार्सफोर दं सापर्ट खालामदों बेहा मिशन एन्ड भिजन दं आरो बे मिशननि थाखाय दा बे होनगासिनो दं माने पलिटिक्सआ माबा नङा बेनो मोजां अपोजिसनबो नांगौ आं माबा नायनानै एनालाइसिस खालामनानै मिथियो बेनो मोजां अपोजिसन नांगौ थांनाय लास्ट टाइमनि इलेक्सन देरहाखांनायनि उनाव गभर्नमेन्ट फर्म जाबा मिटिङाव होमबा आंबो दंमोन जे नोंथांमोननि गासैबो अपोजिसन खुलायावनो जागोन नोंथांमोननि अपोजिसन लिडारा सोर जागोन जोंनाथ' मार्जिनाव देरहाबाय नालाय ओमफ्राय सासे फैनानै 21 जानानै जों गभर्नमेन्ट दाबाय बिपिएफआ खिन्थु सोंदोंमोन सारा जे एबाराव नोंथांमोननि अपोजिसन लिडारा सोर जागोन गैया अपोजिसन लिडारानो लिडारशिपआनो लानो रोङा माने अब्ला बे डेम'क्रेसियाव बिसोर मा पार्ट लानाय जाखो इलेक्सनाव पार्टिसिपेट खालामनानै मा खालामनाय जाखो दानियावबो मा जाबाय बिसोरो खुनु स्ट्रं अपोजिसन खालामनो चान्सआनो गैखाया बिस्रा प्रिपारेसन गैया थारमाने बिसोर गभर्नमेन्ट दानो नागिरो खुनु प्रिपारेसन गैया गभर्नमेन्ट दानो नागिरो गभर्नमेन्ट दानो हायैखौ नोंबो गावनि माबाखौ एसे बुजिनांगौथ' गावनि बहाय उइक पइन्ट बेखौ बुजिनानै बिसोर दा मा खालामनांगौमोन अपोजिसन दानो थाखायबो मोनसे मोजां रिलेसन थानांगौमोन आरोखि दस्राजों जेनेबा हिराचरनिया अपोजिसन जोंनि बिपिएफनि बिसोरहा मोनसे लिंक थानांगौ अपोजिसनावबो जों स्ट्रं जानांगौ अपोजिसन अब्ला मा जागोन रुलिं पार्टि एन्ड अपोजिसन पार्टि मोननैजों काउन्टार जायो बेबायदि एलिगेसन खालामदों अब्ला मा जागोन बिनि बेनिफिटआ पाब्लिकआ मोनो आरोखि खिन्थु बे नङा जे मोजां मावथारगासिनो दंखायो बेखौ बादा होनांगौ फर एग्जाम्पल दाख्लै ससियेल बे माबायाव लकडाउन समाव सारा मोजां खोथाखौनो बुंदों जे पाब्लिक माबाफ्रा बै रिक्सावाला बै दैलि वेजेसफ्रा खालामग्राफ्रा मा जागोन बेखौ सानहरदोंना बेयो जाबाय हिउमेनिटि ग्राउन्ड बेखौ सानबा बेयो साननो रोङोबा प्रमद बर' सारा बेखौ अपोज खालामनाङामोन आरोखि बर'सो होननांगौमोन दे
बेहाय आंबो दङ सहमत दं बिदि जानांगौ आरोखि दा अपोजिशननि माबायाव जोंनियाबो बिदिनो जानांगौ अपोजिशना स्ट्रं जानांगौ ओमफ्राय रुलिं गभर्नमेन्टआ सालायबाय थानांगौ दा बेहाबो इकुवेल रेसपन्सिबिलिटि खिन्थु इकुवेल रेसपन्सिबिलिटि बेहाबो दङ अपोजिशन पार्टियाबो खिन्थु जोंना सारा ओरैबायदि खालामो बिसोरनि माखासे दिनै जेसेबांखि खामानि मावदों बिसोरनि एजेन्डानि सायावसो बांसिन सारा बांसिन खामानि मावदों साक्सेस खालामना होदों आरो बेहायनो पाब्लिकआ लाब जादों खिन्थु दुखुनांथाव खोथाया मा बै एजेन्डाया बिसोरनि एसेम्बलि अपोजिशननि एजेन्डा मोनसेबो नङा बिसोर मावखानो थांखानायखौसो एलिगेसनसो होबाय थायो बे नङा बिसोरना बिदिसो होबाय थायो आচ্ছা लकडाउननि समावहाय जेनाखि माने मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिबाय थादों दा बिटिसि सरकारा मा होनो हाखो पाब्लिकनो बेथ' दाथ' माने केसआनो केसै मा होनो हागोन माने कन्ट्रेक्टरफ्रा मालाय बिसोरबो होनो गोसो दं खिन्थु दाथ' गैया पुलिस थानायावसो होयो थारमाने सरकारा होनो हानाय जायाखिसै औ गैया गैया माने बे माबा खालामबायना बेन खालामना होनाय जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना दायथ' लाबाय जोंथ' मा दायथ' लानो जेनेबा पार्सनेल लेभेलाव थारमाने बेहाय आं बुंनो नागिरदों जे जिहेतु बिराद दान होनो गोसो जाग्रा सुबुं आरो महिलारिया दा बिथाङा गाव डाइरेक्ट होनो हायैखाय नोंथांमोननि थ्रुयै दानखौ हरबाय थाबाय गावनि धनथिखौ बाहायनानै बिदि नङा माने बे इन्सट्राक्सनसो हरनो हागोन आरोखि दे नोंसोर हायोबा नोंसोरबो खालामदो नायदो जायगायाव नङा होमबा इन्सट्राक्सनसो हरनो हागोन दा बेनि गेजेरजों भटबो बिनायनि खोथा फैनोसै भटआथ' बिदिथ' भट नायाखै फर एग्जाम्पल दाख्लै आंनाव फन फैनायाव एबसुनि होनना बुंदों बेयो गावखौ एबसुनि धेमाजि ओमफ्राय जोंथ' बिदि माबाखौ नायाना बिपद सब बिपद नङा होमबा आबसु अफिसाव सेक्रेटारि नामा माबा एसे पर्टफलिय' गिदिर दं सेन्ट्रेलाव बिनि बिदाया बे आंनि नाम्बारखौ हरदों जाहैदों मोजां गौरब खोथा नैबे नाम्बाराव फन खालाम ओमफ्राय आंबो हरबाय साबसे दं नोंसोरो सानै 15,000 हरबाय आं दा बिदि आरोखि दा शिब साराबो बिदिनो थारमाने खुनु बाहाय माबाखौ नायाखै माने बिपिएफनि मानसिफोर मोनहैजोबनांगौ बे नङा बिपिएफनि मानसियाल' मोननांगौ बे नङा आरोखि माने गासिबो मानसि डेभेलपमेन्टेल खामानि मावनायावबो बेबायदिनो खालामदों सारा दा बे आरोखि मिडियायाव थांनाय नोंथांमोना गिदिङो जे माबोरैहाय मा जागासिनो दं खोना मिडियाफ्राव माबायाव नुयोबा दुखु मोनो जे दाख्लैनि माबादोंमोन आरोखि सावथाल जनगोष्ठीनि मानसिफ्रा बिसोर बिराद गोरिब माने मालिगाव होननाय जायगायाव आरोखि आंनाव रिपर्ट हरबाय दा जों हैनो गोसो जेनेबा सापज थास' जानानै दं थास' दानि बे साइन्टिफिक जुगाव थास' जानाय खबरखौ नोंथांनि गोसोआ माबायदि मोनगोन थास' जानानै सानथाम सोलिगासिनो दं खबरा फैबाय ओमफ्राय मा खालामबावनो दा दुखु मोनो ना जेनेबा आरो बिसोरबो अफिसजों होदों ओमफ्राय पुलिस थानायाव हरनानै दा असिखौ बुंनानै पुलिस थानाया सय खालामहरबाय दं औ थिगैनो दं जों दान्दिसे ब्रेक लाबोनि आरो ब्रेक फैफिनदों दा जोङो सावरायनि बड'लेण्ड आलादा रायजोनि थाखाय सोमावसारदोंमोन हाग्रामा महिलारि बिथाङा बिएलटि खौ दैदेननायनि आगोलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथाङा सासे आन्डारग्राउन्डनि मावथिमोन थेब्ला महिलारि महरै बिनि उनाव बिथाङा माने जेल जादों आरो बिथाङा जेलाव थाबाय थानाय समावनो बिएसि जादोंमोन बिएससिनि सायाव गोजोननाय गैया बिएलटिनि दैदेनगिरि जानानै आलादा रायजोनि थाखाय दाबिफिनबाय बिटिसि सुक्ति जादों बिनि उनावहाय बिथाङा बिटिसिनि खुंथाय बिफानाव थाबाय थादों बड'लेण्डनि बागै बिथाङा बड'लेण्ड आलादा रायजोनि थाखाय बिथाङा मा साननाय दं बड'लेण्डनि सायाव शिब सारा बार होनबाय थादों माने दानि दिनाव बड'लेण्डखौ जों मोनथ'वा
क्राइटेरिया मिलाया बे खोथाखौ सारा होनबाय थादों चिफ सारा होनबाय थादों दा मानि थाखाय होनदों बेखौथ' सारा गावनि एक्सप्लेनेसन होदों नङा होमबा जोंनाव साफिसियेन्ट आइएस अफिसार गैया साफिसियेन्ट एसिएस अफिसार गैया अनेक दा मानो बेखौ फिल खालामदों 17 बोसोर सालायनायाव सारा मोनदांबाय जे जोङो बिटिसि अफिसखौ सासे जइन्ट सेक्रेटारि एबा सासे अफिसारा 10टा गाहाम डिपार्टमेन्ट नायनांगोन सोरबा मोननै नायनांगोन मिथिबायना ओमफ्राय बेहायबो जोंनि फेभारनि मानसि सफैनो बहुद थान मा खालामनानै थांगोन माने बेखौ जों गेरेन्टि बारा लानो हाया आरोखि अफिसारफोरनि आखायाव थायोना बिउरोक्रेट्स होनो जायखौ बिसोरो माने जोङो बेखौ फिल खालामदों सारा होमबा जोंनि मिशन एन्ड भिजन आं दहाय होनदोंना मिशन भिजन दं मोनसे सारना बे मिशनखौ गालांनोब्ला जोङो नैबे माबा नांगोन आरोखि माने जोंनो हिउमेन रिसोर्स डेभेलप खालामनांगौ आरोखि जोंहा बहुद हमवार्क दङ थारमाने बहुद हमवार्क दङ इन द सेन्स हाग्रामा अलरेडि सारा ओरैबायदि खालामदों नों इक'नमिक साइडआव मा खालामदों मिथिगौ ना दिनै इक'नमिक साइडआव अल आसामाव हाइस्ट कन्ट्रेक्टर रेजिस्ट्रेसन खालामहोदों हाइस्ट बर'फ्राथ' कन्ट्रेक्टरा गोदो आंथ' कन्ट्रेक्टरखौ हाबनाय बारा गोबाव जायाखै खिन्थु कन्ट्रेक्टर होननाय वार्डखौ बारा गोबाव बर'फोरनियाव बारा खोनायामोन आं ओइ उमुक कन्ट्रेक्टर बिदिखौ बारा खोनायामोन आं दाना गामियावनो कन्ट्रेक्टर खिन्थु बेखौ गाज्रि नोजोरै बुङो खिन्थु कन्ट्रेक्टराबो 4 पिलार गभर्नमेन्टनि मोनसे जेरेखम नोंथांमोनहा 4 पिलार नङा होमबा मोनसे डेम'क्रेसिनि दा बेबो गभर्नमेन्ट कन्ट्रेक्टर नङाबा गभर्नमेन्टआ डाइरेक्ट मावनो हाया कन्ट्रेक्टरखौबो रेसपेक्ट होनांगौ ओंखायनो दा जोंनाव बे जिनिसा दा जायाखै माने मेगन सानायजोंसो बुंगासिनो दं खिन्थु चिफ सारा इक'नमिक लेभेलखौ बेजोंबो लाबोदों जोंनि मानसियाव रोंबाय फार्स्ट पेजआव सेकेन्डआव माने थाब क्वालिटि जाहैसै आरोखि बे दिगावबो सारा इक'नमिकखौ बहुद गोजौआव लाबोदों आरोखि दिनै इक'नमिक जानाय लोगो लोगो आंनाव फैसा थानायखाय आंनि गथ'खौ दाना मोजां इनस्टिटिउसनाव बाहेरायाव फोरोंहरनो हाबाय आरो बे गथ'फ्रा फैफिननांगौ न'आव फैयोबो ओमफ्राय बिदिनो मेक्सिमाम माने बिटिसि जाखांनायनि उनाव बिदेशआव बेरायनो हानाय केपासिटि जाबाय बिदेशआव बिजनेस मावहैनो हानाय केपासिटि जाबाय जों आवगोल दैखरनि एमोमोन दा दुनियाव थांनो हाबाय बे जाबाय सारनि मोनसे भिजन दा जोङो नुनो मोनदों गोबांसाया बानबुंथि होदों जे बड'लेण्डखौ आं थानायसिमाव जाहोआ बेदि होननाय माने अजद लाबोबाय थायो नोंथाङा क्ल'ज स्टार हिसाबै बिथांनि गोसो सिंनि बाथ्राखौ नोंथाङा दा बुंदों जे माखासे इनफ्रास्ट्राक्चार एबा जोंनो हिउमेन रिसोर्सखौ नांगौ जादों जि माने एरेन्जमेन्टआ जाया बै समसिम जोंनो बड'लेण्डखौ नांगौ आरो बड'लेण्ड जायोब्ला माने जोंहा खुंथायनि बेलायाव प्रब्लेम मोनसे फैगोन बेखौ बुंनाय दं नोंथाङा आरो बे जाहैबाय हाग्रा महिलानि गोसो इसिंनि बाथ्रा बड'लेण्डआ माब्ला जागोन बिदिब्ला बड'लेण्डआ माब्ला जागोन बेखौ जों टाइम डेट बिदि होनो हाया खिन्थु जोंनावबो मोनसे ओरैबायदि माबा मा होनो बेखौ सुइटेबल मोनसे सिचुवेसन बेबायदि मोनसे फैगोन बाध्य जाहोनांगोन आरोखि गभर्नमेन्टखौ बाध्य जाहोनाय खालामनांगोन आरोखि आচ্ছা दा आरो मोनसे खोथा आं बुंनो नागिरदों बाध्य माने आं नागिरदों बाध्य जाहोनाया ओरैबायदि थारमाने जोङो ओरैबायदि जोंनाव बाउन्डारिया थिग जाबाय फार्स्ट दा आउटसाइड बिटिसि बिसोरबोथ' आबसु आन्दलनाव गोदो सापारात जानाय ना दा बेयो नैबे सारनिनो बानायना होनाय मोनसे दिनै सेन्ट्रेल काउन्सिल मोनसे बानायदों नङा होमबा येस बेखौ बानायदों बेजोंबो बै जायगानि मोनसे इक'नमिकेलि एसे सारभाइभ जाबाय जाखांनानै आंनाव ओंखाम उदैयाव थायोबा नेक्स्ट स्टेपखौ साननो हायोना दा बेबायदि मोनसे जोङो होमबाना स्ट्रं मोनसे माबायाव फैगोन आरोखि दा बे जे जोंनि
सेपारेट स्टेट आन्दलन बे जिनिसा उनावहाय ओरैबायदि होनदों सारा माने जों जुदि स्ट्रं जाजोबोब्ला जों जुदि गासैयावबो सौहाजोब्बाय इनफ्रास्ट्राक्चारबो दंसै जोंना बाउन्डारि क्लियार दंसै ओमफ्राय नन बर' माखासे मानसि बिसोरनिफ्रायबो न' अबजेक्सन गासिबो क्लियार दंजोबसै बयबो जोंनो बड'लेण्ड होमबासो डेभेलप जायो नालाय होमबा जों बेजों बे बर' जाथिजोंनो थाफानोसै होननाय लोगो लोगो माबाया माने गावसोरनि डिक्लेयार खालामना होगोन होमबानो जोंनि सेपारेट स्टेट जाबाय बिटिआरखौ गिबि समाव हाग्रामा महिलारिया बरायदोंमोन उन समाव जेबो गैया होनना बुंबाय बिटिआरआ मोजां जायाखिसै होनना बुंबाय अपोज खालामबाय थाबाय मा जागोन ना बेहाय सारा पलिटिकेल भाषण होनांगौ जायो आं बुंनो गोसो ओमफ्राय थारमाने बे समाव नों मिथिखायोदां जेनेबा ओरैबायदि जायो बै जायगायाव मानसिफ्रा गोदौजोब्बाय बाय नों जुदि सेफ साइड जानानै बिसोरजोंनो सापर्ट खालामफायाबा नोंहाबो मुस्किल दंना गैया ओंखायनो टाइम सिसनखौ लानानै नोंहा माबाखौ होनांगोन खिन्थु नोंनि कनसेन्सआ थिनाखै नङा होमबा बाय नों मिथिखा दा उनावहाय जेब्ला नों सेफ साइडआव फैबाय अब्लासो स्टेटमेन्टखौ होनांगोन बै स्टेटमेन्टआ अनलि फर 2-3 माने पाब्लिकफ्रा माबा मोनसे लाबोथारमारबायनांगौ बिसोर ओरैबायदि हाइलाइट खालामबाय आबसुआ माने लाबोथारमारबाय बड'लेण्डखौनो बिदि मोनसे फैबायना बाहाय नों बोरै काउन्टार होनो डाइरेक्ट बे टेकफुलि खालामदों आरो थारमाने गिबि समाव बिथाङा माने टेकफुलि सापर्ट खालामनो गोनां जादोंमोन जादों खिन्थु उनाव जेब्ला माने उनावहाय बिथाङा बाध्य जाबाय जे रियेलिटिया बहा बेखौ बुंनो बायदि जादों ना बेखौ बुंनाय दङो आरो बे जाहैबाय दा समनि बाथ्रा आरो दा समावहाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरनि अनगायै गुबुन जोंनि सिगनेटारिफोर बिथांमोना गासिबो बुंनो नागिरदों बे बिथारा जोंनि थाखाय मोजां जाद्रायाखिसै नोंथाङा बेखौबो अबजार्भ खालामदों मोजां जाद्रायाखिसै दा फिल खालामदों बिसोर दुखु फोरमायदों दा जेनेबा सावरायग्रा बिथाङा आंजों रायज्लायदों थारमाने बिथांमोना सुक्तियाव मा दं मा जागोन बे माखौ नायनो मोनाखै ड्राफ्टिंखौनो नायनो मोनाखै आरो गावसोरबो डिक्लेयार खालामदों रन्जन दैमारि सारा नायालासे सहायनो होदों बेखौबो मानिनांगोन होनलायना गावसोर माबा होदों बेनिफ्राय थारमाने होमबा साननानै नाय बेखौ बाइपास खालामदों खिन्थु जोंनिफ्राय बाहाय गैद्राया होननानै जों बुंद्रायबाबो गाज्रि जागोन इमप्लिमेन्ट खालामनाया उननि फर्जायाव खालाम खिन्थु जोंनाव मोनसे जिनिसा मा जोंनि बर' जाथिया गौरब जानांगौ माने बैसोर मेन स्ट्रिमाव फैदों गान स्ट्रागोला गैला गान स्ट्रागोल जोंनाव जे बरनाम दंमोन बे बरनामा जोब्बाय बैसोरबो बुजिनानै जोंखौनो साननानै बुजियो दा बेखायनो बिसोरखौबो थेंक्स होनांगोन एडामेन्ट थायाखिसै बिसोरो माने एनडिबिआबो एडामेन्ट थायाखिसै बर' जाथिनि सार्थआव बेखौसो थेंक्स होनांगौ बिसोरनि गियानखौसो थेंक्स होनांगौ आरोखि ना खायसेफ्रा आरो अजद होनो नागिरदों बा बुंनो नागिरो जे दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिमोना गावसोरनि आलादा रायजो दाबिनाय समाव माने हाग्रामा महिलारिनिबो मदद लादोंमोन औ नोंथाङाथ' बिथांजों क्ल'स दंमोन हिसाबै माबायदियै बिथांजोंहाय बिथांमोना सम्पर्क लाखिदोंमोन सम्पर्क गैया जेब्लानाखि प्रग्राम जायो अब्ला माबा फैयो आरोखि मेसेन्जार फैयो आदसा रायलायनो जाथारलै सार साराथ' आं होनखाबायना सारा नाम लाया खिन्थु हेल्पखौ खालामो बहुदथा बिनि माने माबाखौ जाय माबायो नायहैयो बिसोर मिथिगोन आरोखि सारनि मदद गैयाबा बिसोरो खुनु दिन एथ' गिदिर गिदिर प्रग्रामबो खालामनो हाया आं डाइरेक्टनो सारा जाथिनि थाखाय माने बेखौ माने पलिटिकेल खालामाखै आरोखि बिथांनिफ्राय मदद लानायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसाफोरनि गोबां हाबाफारिखौ मावदोंमोन नाथाय जे दुलाराय बर' फरायसाफोरनि मेल मिटिंफोरावनो हाग्रामा महिलारि बिथांखौहाय आं दहायनो होनदोंना जे सारा बेफोरखौ बांद्राय माने इम्परटेन्स होआ बखिनाय आरो माबानायखौ मालाय गावनि खामानिखौ गाव मावो आं बेखौ नुयो आरोखि बिदि टेनसन जानाय
माबा जानाय गोब्राबनाय बिदि जाया सोरबा बखिबा गोब्राबगोन बिदि जाया बियो आं क्लस अबजार्भ खालामो जोबनायाव नोंथाङा नोंथांखौ जे इसेबां ससियेल मिडिया गेजेरजों सोंखारिबाय थानाय जादों आरो गोबाङानो नोंथांखौहाय माने BTC नि सरकारनि थाखाय सरखायबायबो होननो बुंनो नागिरदों नोंथांनि गोसो सिङाव मा साननानै दङ दा आं बेखौ जेबो साना बिथांमोना जुदि रियेलि माबादोंबा माबा लुबैथारदोंबा फैसाखौ आंनिफ्राय मा 1 लाख 2 लाख लां आंनिफ्राय आं डाइरेक्ट होना पार्सनेलि माने लांथों आरोखि जुदि मोजां खामानि मावोबा ओमफ्राय आंहा बिदि सायाव बिदि एथ' कन्ट्रभार्सियेल आं थांनो गोसो गैया ओमफ्राय बेफोर बखिनाया माने आंखौ पलिटिशियान हिसाबै बखिनाया बे माने सोरबा जाम्बानि खामानिसो जादों आरोखि आंथ' पलिटिशियान नङा आरो आंखौ बिनि पिएबो होनबाय आं मा माने माबा नङाना आं बिदि होनो ना नोंथाङा जे केस होबाय होननानै बुंनाय जादों केस आं पार्सनेलि होबाय येस आं केस होबाय रेजिस्टार्डबो जाबाय बिनि थाखाय होनाय जादों माने टाइगार बड'लेण्ड टाइगार औ बे केस रेजिस्टार जाबाय बहुद माने माबायनि बे माबायाव नायसिगोन आरोखि बेखौ बेनिफ्राय नोंथाङा बिसोर नायसिगोन नोंथाङा अनसुला हिसाबैहाय केस होनो नाङामोन नङा आं बेखौ होनाखै बे टाइगारा जेलाव थायोब्ला बड'लेण्ड टाइगारा जेलाव जेब्ला थागोन माने बेयो गावनि सदन होनांगौ टाइम जाबाय आरो बेनो मिथिबाय हा सदन होनांगौ टाइम जादों आरोखि दिनै फर एग्जाम्पल आं माबाखौ केस होदोंमोन मा होनोमोनलाय नैबे बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएसन ओमफ्राय कान्तेस्वर बसुमतारी आरो रन्जित बसुमतारी आं नायबाय माबाया भाइरेल बिसिनिफ्राय जादों भाइरेल जानायाव माने रेकर्डिंखौ माबा खालामबानो खिन्थु बे केस जायो आं होदोंमोन खिन्थु आं टेपिं खालामोब्ला टेपिं खालामोबा बेखौ आङो माने साइबार क्राइमाव हरफिनाखिसै आरोखि आङो उइद्र' खालामफिनबाय खिन्थु नैबे मिलन बर' आरो एंखुंगुर नार्जारी आरो बड'लेण्ड टाइगार सेपारेट होदों बिसोरखौ मानहानियाव होदों ओमफ्राय बैना खिन्थु क्राइम डाइरेक्ट बियो डाइरेक्ट एरेस्ट जागोन माबाया बड'लेण्ड टाइगारा बेखौ जेलाव दोननांगौ आरोखि जेलाव दोननांगौ जेब्ला दोनगोन अब्ला बै उन्दै गथ'फ्रा जे इउटिउबाराव जानला मोनला बानायो बुजिया सोमजिया अब्ला मोनसे लेसन होगोन आरोखि 6 years जेल जायो बे माबानि मथे आयेन मथे 6 years जेल जायो आं बेनि सायाव होबाय थ' पुलिसा आं खबर लाहरदों आं रेजिस्टार खालामग्रा जोंहा खबर लानो मोनो थानाव दिनै नङाबा गाबोन एनिहाव गावसिनि टाइम मथे बिसोर बेखौ एरेस्ट खालामगोन आरोखि नन बेलेबल बियो नन बेलेबल आं होनाय केसा ओमफ्राय बेल जाया बे बिथांमोना निमाहा बियोब्ला आं बेखौ निमाहा बेखौ खालामा खिन्थु नैबे मिलन आरो माबाखौबा आं खालामगोन नैबिसोरखौ आङो खालामनो निमाहा बिनायनि थाखाय आं उइद्र' खालामफिनबाय खिन्थु नैबेखौ खालामाखै आं नैबे मिलना थारमाने बियो कलकातायाव थानानै मा सानबाय बियो अबेबा सबायाव मावोदां बे मानसिया मिलन माबानि तामुलपुरनि ओरैबायदि बानायहरजोबो बिनिफ्राय बियो गासिबो बिटिसिखौ नुहरजोब्बाय आरोखि गाज्रिल' नुहुरो ओमफ्राय बिपिएफखौ गाज्रि बे माबा फेसबुकाव बिनि माबाखौ नाय ओमफ्राय मा मावो मिथिया आं मिथिया ओमफ्राय बिदि मोनसे बानायो आरो बेबायदि माने स्प्रेड खालामो आंखौल' खालामाखै दस्राखौ खालामदों बिनि पेजखौ नायबानो मिथियो होमबा बिसोरखौ आङो केस होगोन आरोखि बिसोरना आं बिनि सঠিक माबाखौ मोनाखै नालाय एड्रेसफोरखौ बिमा बिफानि नाम माबा मोनाखै आं बेखायनो बे एसे गोबाव जानो हागौ दा जोङो साइबार क्राइमाव हरबाय आं बेखौ जों गोबाव सम सावरायदों आरो जोबथारनायाव आं नोंथांमोननिफ्राय मोनसे खोथा खोनासंनो लुबैगोन बे जाहैबाय जे नोंथाङाथ' इसिबां गिदिर बिजनेसमेन इसिबां थाखा नोंथाङा खामायो बोसोरसेयाव नोंथाङा 4 crore माने खामायो हिसाबैहाय आरो नोंथाङा इनभेस्टमेन्ट थांफिनो आरो नोंथाङा हाग्रामा महिलारिजों एकदम क्ल'सआव दङ बे हिसाबै नोंथाङा राजनितियाव फैगोन नामा आङो राजनितियाव इन्ट्रेस्ट गैया फैगोन बायदि नुयो मानो होनोबा नोंथाङा गोबां सारखौ सहाय खालामनो लुबैयो नङा सारा जों सहाय खालामोबा साराबो आरो इनार्जि मोनोबा जों मानो सहाय खालामा
बे ससाइटिनि थाखाय मावगासिनो दंना बर' जाथिनि थाखाय बेहा मिशन एन्ड भिजन दं बे जोबागौ बे अट'मेटिकलि बे गावनि टारगेटखौ बे फुलफिल खालामखागोन जों बेखौ नुयो बे सासे हिर' दा समाव नोंथांनाव गोबां सानि अननाय लुबैनाय जानबुंआव फैयो टेलिफनिक डिसकासन आरो नोंथांनिफ्राय सहाय लुबैयो नोंथाङा सहायबो खालामो दा बेखौ नोजोर होनानै नोंथाङा राजखान्थियाव फैयोब्ला साबसिनै मानसिफोरखौ अननो हागोन बेखौ नुयो नङा आंथ' बिदि माने आं ओरैबायदि मानसि आं एसे गावनि थाखायबो टाइम बिराद होनो लुबैयो फेमिलिनि थाखाय टाइम होनो लुबैयो आं दिनैनि जुगाव आरोखि दिनै आं जाबायदि नुदों आरो माने राजखान्थि बिटिसिआव राजखान्थि खालामजाया बिटिसिआव खुनु इएम जिएम खुनु देरहानाय रिप्रेजेन्टेटिभ जाजाया आरोखि माने जिखुनु माबा मोनसे जागोन बारहुंखा जाबाय नैबेहा दाय माने बिपिएफ माने जाय माबायाव थाङो रुलिंआव थायो बेखौबो साननांगोन बे बबेनिफ्राय फैसा मोनगोन ना गभर्नमेन्टआ जिहेतु माबायानो गैयाबा दा बेबायदि धरनै आं बिराद माबाखौ नुबाय थायो मानसिफोरनाव जेनेबा इएमफोरनाव बबेनिफ्राय कभार खालामजोबनो बबेनिफ्राय कभार खालामनो नोंनि माबाखौ आरो टु मास जाबाय आरोखि 2 मास बेखौ अपोजिसनानो प्रेक्टिस खालामहोदों खिन्थु बे प्रेक्टिसा ससाइटियाव बिराद गाज्रि इम्पेक्ट होबाय आरोखि थारमाने दा मा गोसोजों बे इएम जिएम एबा माबा दारायलाबायखो मानसिफ्रा बुजिया खिन्थु पार्सनेल लाइफ होननाय जिनिस गैखाया आं नुवाखै मा जानो नोंथांनो गोजोननाय होदों नोंथाङा जोंनो गोबां सम होबाय आरो ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथाङा दिनै फकासाव बांसिनै फैनो हादों बेखौनो बुंनांगोन नोंथाङा आं बेखौल' रिकुवेस्ट खालामो दे ससियेल मिडियाखौ 2 मास मायाव दाबाहाय थारमाने मोजां खामानियाव बेबहार खालाम मोजां माने नलेजखौ शेयार खालाम जेब्लाबो बे बुहुत मोजां बुस्थु ससियेल मिडियाबो नांगौ बेजों जोङो बुहुत एडुकेटेड जानो हायो दा बिदि होननानै जोङो जानला मोनला इउज खालामनाङा आरोखि आं बेखौल' रिकुवेस्ट खालामो रायजो राजानाव ओमफ्राय दिनै आंखौ बेबायदि फार्स्ट टाइम नोंथांजों बिदि इन्टारभिउ लानाय आङो मानि थाखाय लानांखो आंबो बिराद लाजिनाय मोनो आरोखि लाजिनायबो थेवबो आं गोजोननाय होबाय आङो बिदि बुंनांगौ जानांबाय आरो बायद' ना नोंथाङा उन जोलैनो मा बोसोन होनो नागिरो बेनो जोङो जेब्लाबो माने पजिटिभ जानांगौ खामानि मावनायाव ओमफ्राय सोलोंनो आग्रह थानांगौ जेब्लाबो गोदान बुस्थु जों सोलों ओमफ्राय गाव माने आंना टाइमा जोब्बाय आं एजेड जाबाय बा आंना ओरैबायदिसो बिदिखौ माने जिखुनु माबाखौ नों माने आग्रह थानांगौ आरोखि ओमफ्राय खुनु पजिटिभ लाइनाव थांनांगौ नेगेटिभ लाइनाव थांनांगौ नोंथांजों गोजोननाय होबाय आरो जों बे सावरायनायखौ फोजोबबाय गोजोनथों खुलुमबाय